नै लोगोफोर जोंहा जलफि बाथोन जानो नागिरदों। सामब्राम गुफुर, जलफि, सामब्राम बिलाइ, दुन्दिया लाबाय, बानलु लाबाय। दा देनोसै। जाग्राफ्रा सोर दा नुगोन लोगोफोर? सोर सोर जानो लुगैना फैदोंथाय नै। र' आं दा देखायगोन दे लोगोफोर। आं दा देनोसै। जलफिखौबो गोखैखौबो सम सम जानांगौ नालाय। हानानै लानोसै, फिसा फिसा हाना लाग्रोनोसै, थबसेयाव देनोसै। देना लाग्रोनोसै। फिसा फिसा बानलु बारा नाङाहाय आलु। जाबायानो जलफि बाथोना। नोंथांमोना नायलांदो माबायदि जोङो गोखैखौ जानोसै आरो जाग्रा लोगोफ्रा सोर सोर फैदों दा नुगोन लोगोफोर। नै दानिया जानोसै। नोंथांमोनाबो बानायनानै जा, खदै गफुजोबसिगोनसो। और ये बताया जा रहा है कि रंतीशी अस्पताल के आसपास का ये वीडियो है। रंतीशी अस्पताल जहां भी आईटीएफ अपना ऑपरेशन चला रही है और ऐसे में आतंकी भी आईटीएफ सफेद फास्फोरस बमों का इस्तेमाल किया। इजरायली हमले के बाद हिजबुल्लाह ने एक वीडियो जारी कर कहा हम आ रहे हैं। हालांकि हिजबुल्लाह ने ये नहीं बताया कि वो कहां आ रहे हैं। इजरायल ने वेस्ट बैंक के बेस प्लेन में एक सुरंग पर हमला कर नष्ट कर दिया। बताया जा रहा है कि सुरंग से हमास आतंकी सेंट्रल गाजा में इजरायल हमले से शिविर पूरी तरह से तबाह हो गया। हमले के बाद पहुंचे फिलिस्तीनियों ने लोमजानो ओंखारनायफ्रा खारो गोखै जाबा। गगा मोननायबो खारो, गगा मोननाय खारो, गगा मोननाय, गुजुनाय खारजोबो। सिङाव लोमजानाय दंबा होखारो, गनजोबोनो। स्रां मोनो गोखै जाबा। मादि जादों रायजोफोरनो खोन्थाहरदो जलफिया मादि जादों? बिराद मोजां जादों, गोथाव। गोथावथार। नांगौ नांगौ नै नाङाबो होनो। जानो हानाय नङामोनदां बाजारना।